हादोरनि सिङाव गोबां रोखोमनि गिथावना जाथायफोर जागासिनो दङ, गिथावना खामानिफोर जागासिनो दङ। दाब दाब जायगाफ्राव सोमोनांथाव खामानिफोर जादों, जेरावहाय दैबाना जादों, जेरावहाय मानसि सिथारदों, जेरावहाय जिनाहारि खालामदों, जेरावहाय गोबां गें रेप जादों। बायदि बायदि रोखोमनि रादाबफोरा फैगासिनो दङ आरो बे रादाबफोरखौनो जोङो इउटिउबनि गेजेरजों नुनो मोनो, टिभि चेनेलफोरनि गेजेरजों नुनो मोन्दों, रादाब होग्रा जिथु चेनेलफोर दङ बेफोरनि गेजेरजों जोङो मोननो हायो। थिग बेबायदिनो बर'फोरनि गेजेरावबो गोबां बर' इउटिउबारफोर दङ, जाय इउटिउबारफोरा मोनसे रादाब लानानै फैबाय थादों। बे रादाबानो जाहैबाय बर' रायजो राजाफोरनि जिथु फैनो गोनां 2025आव जानो गोनां जि मोनसे BTR इलेक्सन दङ, बे इलेक्सनखौ लानानै गोबां इउटिउबारफोरा रादाब लानानै फैबाय थादों आरो बे रादाबफोरानो जाहैबाय जे मासियाव सोर जिरायगोन, BTRखौ सोर दैदेनगोन, बे पार्टिजों बै पार्टिजों आखाइ मिलायलायबाय, बेफोरबायदि बाथ्राफोर, बै पार्टिजों सोमोन्दो जाज्लायबाय, लोगोसे जाबाय, खौसे जाबाय, गोबां रोखोमनि रादाबफोरखौ लानानै फैदों आरो जों बेफोर रादाबफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, एज ए बर' ख्रिस्टियान जानानै जोङो सोरनो भट होनांगौ होननानै आङो आवगायाव मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन आरो बे भिडिअखौ गोबाङानो नायदों। जानो हागौ सोरबाया नुवाखैबो जानो हागौ। दा दिनैनि भिडिअखौ नायनायनि सिगाङावनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला बै भिडिअखौ नायहैग्रोगोन, जेन नोंथाङा बाथ्राखौ बुजि मोनो। आरो दिनै आङो जे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे जाहैबाय 2025आव जिहेतु इलेक्सन, BTR इलेक्सन जानो थांगासिनो दङ, जागोन, बे रोखा बाथ्राथार। नाथाय एज ए बर' ख्रिस्टियान नोंथाङा माबायदि साबधान जागोन, नोंथाङा सासे मोजां भटार माबायदि जानो हागौ, बे बिसयाव आं बाथ्राखौ लानानै फैदों। बे बिसयाव नोंथाङा जुदि सानख'नो हायाखैब्ला दिनैनि बे भिडिअआ नोंथांखौ सासे मोजां भटार जानो थाखाय मदद खालामगोन। एज ए नोंथाङा सासे बर' ख्रिस्टियान, जिसु ख्रिस्ट'खौ मोन्थिनाय, सैथोखौ मोन्थिनाय, नोंथाङा भटार जानो थाखाय, सासे सैथो भटार जानो थाखायबो नोंथाङा बे बाथ्राखौ मोन्थिनांगोन। अब्लासो नोंथाङा सासे सैथो, गुबै, मोजां सासे भटार जानो हागोन, भट होग्रा सुबुं जानो हागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो गासै आङो 7 बाथ्रा लानानै फैदों। जि बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै खोनासङोब्ला आरो बेखौ नोंथाङा जुदि गावनि जिउआव बाहायोब्ला नोंथाङा सासे मोजां भटार, सासे बर' ख्रिस्टियान मोजां भटार होननानै नोंथाङा सिनायजागोन। आरो लोगोसेयैनो जुदि आंनि चेनेलनि बे भिडिअखौ जुदि गुबुन फोथायारिफोरनिबो नायदोंब्ला बे बाथ्राया नोंथांनि थाखायबो जागोन। सासे गोग्गो बर' जानानै सासे मोजां बर' भटार जानो नोंथाङा हागोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो मोनफा मोनफा गासै बाथ्राफोरखौ नायलांदोनि। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय रां, फेग्रा मुवा एबा बान्था लानानै भट होनाय। अनजाग्रा प्रियफोर, थोंजोङैनो बे बाथ्राखौ बुजिनो एरैहै बुङोब्ला जोङो साबसिन बुजि मोनगोन। बेनो जाहैबाय बेसेन लानानै भट होनाया गोरोन्थि होननानै जोङो बुंनांगोन। मुल्य लानानै, माबा मोनसे मुल्य लानानै जों जुदि भट होयोब्ला बे भट होनाया गोरोन्थि जायो एबा गोरोन्थि जागोन। नोंथांखौ सासे मोजां भटारनिफ्राय गाज्रि भटार होननानै नोंथाङा गावखौ सिनायथि होनाय जागोन। दा बेयावहाय बे बिसयाव साबधान जानानै थागोन। साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा साबधान जानांगोन जे भटनि बदलै सोरबाया बान्था होनो फैदों नामा, बै बान्था होनायजों आंनि भटखौ आङो फानगोन नामा, बान्था लानानै आङो भटखौ होगोन नामा। जुदि जोङो बेबायदि खालामदोंब्ला जोङो जोंनि सासे मोजां भटार जानायनिफ्राय आं गावखौ एरखेनानै लादों। दा बेयावहाय बे बिसयाव साबधान जागोन। सोरबा जुदि बान्था होनो नागिरोब्ला आङो नोंनो बे बान्थाखौ होगोन, नोङो जोंनो बे भटखौ होदो, नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होदो, जोङो नोंनो बान्था होगोन होननानै जुदि सोरबा बुङोब्ला नोंथाङा बेनिफ्राय आनज्रायनानै थागोन एबा नोंथाङा गावखौ हमथानानै थागोन। दे दानाब्ला जोङो नैथिखौ नायदोनि। बेनो जाहैबाय गुबुननि नारसोमनायाव भट होनाय। अनजाग्रा प्रियफोर, बे बिसयावबो जों साबधान जानि। सोरनिबा बुंनायाव, सोरनिबा नारसिमनायाव, गुबुननि नारसोमनायाव, माबा मोनसे बेसाद मुवाजों नारसोमनायाव भट होनाया गोरोन्थि। मानोना भट होनाया गासैबो भारत हादरनि जाय सुबुंफोर दङ, साफ्रोम सुबुंफोरहा उदांस्रि मोन्थाय दङ भट होनायनि। सोरनिबा नारसोमनायाव नङा, सोरनिबा बाथ्रा बुंनायजों नङा, गुबुननि बुंनायजों नङा, नाथाय गावनो सिन्था खालामनायनि गेजेरजों, मोजां गाज्रिखौ साननायनि गेजेरजों भट होनायनि अधिकार मोन्थाय दङ। बे मोन्थाया जाहैबाय केवल नोंथांनि आरो आंनि, सोरनिबा बुंनायजों जानाय नङा। दा बेयावहाय जों बे बिसयाव साबधान जानांगोन। सोरबाया आंखौ नारसिमनो नागिरदों नामा, सोरनिबा नारसिमनायजों आं होनो नागिरदों नामा, सोरबा बुंनायजों जबरदस्ति खालामनायजों आङो भट होनो होननानै सानदों नामा, बे माब्लाबाबो जानाय नङा। दा बेयावहाय जोङो सासे मोजां बर' ख्रिस्टियान जानानै भटार, मोजां सासे मोजां भटार जानोब्ला जों बे बिसयावबो सिन्था खालामनांगोन जे सोरनिबा नारसोमनायजों जानाय नङा भट होनाया। बे नोंथांनि मोजां साननायनि गेजेरजों, मोजां गाज्रिखौ सानखांनायनि गेजेरजों नोंथाङा भटखौ होनांगोन। गुबुननि बुंनायजों, गुबुननि नारसोमनायजों, बबेबा बेसादजों, बबेबा मुवाजों, बबेबा धोन दौलतजों नारसोमनायजों
जानाय नङा नोंथाङा जुदि बेखौ मावोब्ला सासे मोजां बर' ख्रिस्टियान भटारनिफ्राय गोजान जागोन दा बेयावहाय बे बिषयावबो साबधान जागोन दे दानाब्ला जोङो थांदोनि थामथि बाथ्राखौ जों नायदोनि बेनो जाहैबाय नंखाय बुजिनायजों भट होनाय अनजाग्रा बर' ख्रिस्टियान प्रियफोर नोंथाङा जाय पार्टिनि केन्डिडेटनो भटखौ होनो थांगासिनो दङ नोंथाङा जि पार्टिनो भटखौ होनो नागिरदों बे भट होगोन पार्टिनि बिसय नोंथाङा मोजां मोनथिग्रोनांगौ नोंथाङा बिसोरनि गासै डिटेल्स बाथ्राफोरखौ लाग्रोनांगौ आरो नोंथाङा बिसोरनि बिसय बुजिनांगोन पार्टिनि बिसय बुजिनांगोन आरो बै केन्डिडेटनि बिसय बुजिनांगोन गोबां समाव जेब्ला केन्डिडेट आरो पार्टिफोरा रायजो राजाफोरनो बाथ्राफोर बुंगोन बै समाव गोबां मिस इनफरमेसनफोरखौबो होनो हागौ नाथाय नोंथांनि मेगननि नोजोरजों नुनो मोनगोन जे बे मानसिया हारिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा जातिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांनि मेगननि नोजोराव नों नुगोन बे मानसिया बे केन्डिडेटआ बे पार्टिया रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन ना मावा बर' गामिफोरनि थाखाय खामानि मावगोन ना मावा बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंनि मेगननि नोजोराव नुगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा नुगोन एज ए बर' ख्रिस्टियान जानानै जोंनि धोरोमनि बिसय जों जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनाय सिबिनायाव माबाफोर जेंनाफोर फैगोन नामा बे पार्टिया जोंनि थाखाय माबाफोर जेंना लाबोगोन नामा बे केन्डिडेटआ माबाफोर जेंनाफोर लाबोगोन नामा बेफोर गासै बाथ्राखौबो जों नायनांगोन नाथाय जेब्ला बे केन्डिडेटफोरा नोंथांनि मण्डलियाव फैगोन नोंथांनि जिउआव फैगोन नाथाय गोबां समाव मिस इनफरमेसनफोरखौबो होगोन गोदै गोदै बुंगोन मोजां मोजां बुंगोन नाथाय अनजाग्रा प्रियफोर गुबुननि बुंनायनि दाबाबाव नङा नोंथांनि मोजां गाज्रिखौ सिन्ता खालामनायनि गेजेरजों नोंथाङा बै पार्टिनि गासै बाथ्राफोरखौ बै केन्डिडेटनि गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा दानिफ्रायनो कालेक्सन खालामगोन बेनि उनावसो नोङो मोजां भट होनो नांगोन दे अब्ला प्रियफोर दानाबा जोङो थांदोनि ब्रैथि बाथ्रा जेराव जोङो मोनथिबावनो हागोन बेनो जाहैबाय हारि नायनानै आरो धोरोम नायनानै भट होनाय हारि नायनानै आरो धोरोम नायनानै भट होनाया जोंनि हारिनि थाखाय खैफोद गोनां जानो हागौ अनजाग्रा प्रियफोर जोङो नुनो मोनदों गोबां समावहाय जोङो हारि नायनानै भट होयो जोङो गोबां समावहाय धोरोम नायनानै भट होयो बेबो माखासे समाव जोंनि हारिनि थाखाय जेंना गोनां जानो हागौ मानोना जोङो नुनो मोनगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो गोबां समनिफ्रायनो जि समनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा डेभेलप जाबोदों पलिटिकेलाव आखाइ होबोदों बै समनिफ्रायनो गोबां बर'फोरा लिडार जानानै दैदेनबोगासिनो दङ नाथाय दिनैसिम बर'नि गोनांथि जानायफोरखौ दासिमबो सुफुंजोबनो हायाखै अनजाग्रा प्रियफोर आं बे समाव बेखौ बुंनो नागिराखै जे जेरावहाय जोङो बर'खौ नेवसिनांगौ बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों बेनि गेजेरजों जोङो बेखौसो नायनांगोन सोर केन्डिडेटआ जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन समाजनि थाखाय खामानि मावगोन बेखौ जोङो नोजोर होनांगोन जोंनि ओनसोलखौ जौगाहोगोन जोंनि बर' हारिखौ जौगाहोगोन जाय बेक्तिया बर'नि थाखाय थैसोमगोन बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन बैबायदि बेक्तिनो जोङो भट होनांगौ आरो बे भट होनाय समाव जोङो धोरोम जाति हारि नायालाबानो जाय मानसिया बर'नि थाखाय थैसोमगोन जाय मानसिफोरा बर'नि थाखाय खामानि मावगोन बै बेक्तिनो जोङो भट होनायखौ जोङो लाखिनांगौ आयेननि बेरेखायै मावनाय सुबुंफोरजों लोगो लाज्लायनाय भट मोननो थाखाय गोबां पार्टिफ्रा गोबां केन्डिडेटफोरा गोबां रोखोमनि आयेननि बेरेखायैबो थांनानै खामानि मावनो हागौ बैबायदि बेक्तिफोरजों बैबायदि सुबुंफोरजों बैबायदि पार्टिफोरजों माब्लाबाबो नोंथाङा सासे बर' ख्रिस्टियान जानानै लोगो लाफानो नाङा सोरबा फोथायारिफोरा आयेन कानुन बारसिग्रा हान्जाफोरजों जुदि लोगो लाफायोब्ला आरो बै समाव जुदि पुलिसजों हमजायोब्ला थानायाव थांनो गोनां जानो हागौ जेलाव थांनो गोनां जानो हागौ आरो समस्याफोरा नुजाफैगोन दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर बे बिषयावबो साबधान जागोन जि पार्टिफोरा आयेननि बेरेखायै खामानि मावो जि केन्डिडेटफोरा आयेननि बेरेखायै खामानि मावो बैफोरबायदि आयेननि बेरेखायै खामानि मावग्रा हान्जाफोरजों आरो केन्डिडेटफोरजों एबा सुबुंफोरजों माब्लाबाबो लोगो लानो नाङा मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ नंखायखौ मावनो होआखै दे अब्ला प्रियफोर दानाब्ला जोङो द'थि बाथ्राखौ नायदोनि जों माखौ मावनो नाङा बेनो जाहैबाय भट होनायनिफ्राय गोजानाव थानाय गोबां फोथायारिफोर दङ जाय फोथायारिफोरा जिसु ख्रिस्ट'आ होनानै दोननाय गियानखौ बाहायनो हास्थाया एबा गियानखौ बाहाया बेनिखायनो जि दिनाव भट जागोन बै भटनि सिगाङावनो मोनसे हिदान्त खालामना लायो फाइनाल खालामनानै लायो बे जाहैबाय आं देग्लायनि फैबाय थानाय भटआव आङो भट होलिया होननानै गोबां मानसिफोरा बुङो आरो बेबायदिनो खालामो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बोलो होदों गियान होदों सिन्ता खालामनो जे जोङो सोरनो होनांगौ साननो हानाय सक्तिफोरखौ जोंनो होदों दा बेयावहाय जोङो भट होनांगौ अनजाग्रा प्रियफोर आरो बे जाहैबाय नोंथांनि अधिकार आंनि अधिकार उदांस्रि अधिकार जे भट होनायनि आरो नोंथाङा जे सासे भारत हादरनि सासे मोजां नागरिक बेखौ नोंथाङा दिन्थिनाय जायो आरो नोंथाङा जुदि भट होआब्ला
जों फोथायारिफोरा जुदि भट होआब्ला जोङो सासे गाज्रि नागरिक होननानै दिन्थिनानै लानाय जागोन। दा बेयावहाय बे बिषयावबो साबधान जागोन जे फैबाय थानाय 2025 BTR इलेक्सन जि दङ बेयाव आङो भट होगोन, भटनिफ्राय गोजान थाया, बेखौ साबधान जानानै थाखागोन। दे दानाब्ला जोबथा बाथ्रा, स्निथि बाथ्रा आं बुंनो नागिरबाय बेनो जाहैबाय नोंनि होनाय भटखौ सिरियै राखि। साफ्रोमबो फोथायारिफ्रा बे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। सासे मोजां भटारा माब्लाबाबो गावनि होनाय भटखौ माब्लाबाबो गुबुननो बुंनानै लाया आङो आमुक पार्टिनो होबाय, आमुक केन्डिडेटनो होबाय, आमुकनो होबाय होननानै बुंना लाया। बेखौ बुंनाबो लानो नांगौनि बाथ्रा गैया, बुंनाबो लानो नाङा। मानोना नोंथाङा जुदि सोरनोब्ला बुंनानै लायोब्ला बियो नोंथांनि पार्सनेल जिउआवनो समायसा लाबोनोबो हागौ आरो लोगोसेयैनो आयेननि बेरेखाबो जानो हागौ। दा बेयावहाय नोंथांनि जिथु भट होनाय, बे भट होनायखौ नोङो नोंथांनि जिउआव नोंल' मोन्थिनाय खालामनानै लादो आरो गुबुननो बुंनानै लानो नाङा। नोंथाङा जुदि गुबुननो बुंनानै लायोब्ला हयथ' नोंथांनि बुंनायनि गेजेरजों हिंसाफ्रा सफैनो हागौ, नायनो बाजानाया सफैनो हागौ, नांज्लाय खमज्लायफ्रा सफैनो हागौ। दा बेवहाय नोंथाङा जि पार्टिनो होगोन, जि केन्डिडेटनो होगोन, बेखौ नोंथाङा अरायबो सिरि गावनि जिउआव दोनखोमानानै लागोन। बेफोरनो जाहैबाय गासै जों मावनांगौ गासै 7टा बाथ्रामोन, मोनथिनांगौ गोनांथिथार मोनथिनांगौ बाथ्राफोरमोन। एज ए बर' ख्रिस्टियान जानानै जोङो बेफोर बाथ्राफोरखौ थर खालामनांगोन। दानाब्ला आङो जोबनाय फारसे थांनो नागिरबाय, इसोरनि बाथ्रा फरायनानै फोजोबलांनो हास्थायदों। बोसोन बिजाब 20:27 सिरिया ओरैहाय बुङो, फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रि साननो हानाय गोसो होबाय, बेनि सिगाङाव मुङा मुंसेयाबो थाखोमानो हाया। बर' ख्रिस्टियानफोर, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय साफ्रोम व्यक्तिफोर, जोंनो जिसु ख्रिस्टआ मोनसे बेबायदि गोसो, मोनसे बेबायदि मन, मोनसे साननो हानाय गियानखौ जोंनो होदों जे जि गियानजों जोङो सानोब्ला मोनसेबो थाखोमानो हाया। गासैखौबो जोङो नुनो मोनो, मोजां गाज्रि गासैखौबो साननो हायो। बै पार्टिया माबायदि, बे पार्टिया माबायदि, बे केन्डिडेटआ माबायदि, जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो मोनथियो। दा बेयावहाय बैसोरनि मोजां गाज्रिखौ मोनथिनानै जोङो गावनो माब्रै जानांगौ बे बिषयाव दिनै जोङो नायबाय 7टा पइन्ट। दा बे बिषयखौ नोंथांमोना गावनो देहेन खालामगोन। आङो गुबुननि बुंनायजों थांगोन नामा, गुबुननि दावाब होनायजों, गुबुननि नारसोमनायजों आं भट होगोन नामा? बे माब्लाबाबो जानो हाया। थाखा फैसा धोन दौलत होनानै, बबेबा बेसाद मुवाफोरखौ होनानै बेखौ मोनब्लानो आङो भट होगोन नामला, बेफोर जानाय नङा। बेफोरखौ दाखालाम। जि बाथ्राफोरखौ आं आवगायाव 7टा पइन्ट बुंबोबाय, बेफोरखौ माब्लाबाबो खालामनो नाङा आरो नोंथांनि इच्छा बायदि नोंथाङा फ्रि दंहाय भट होदो आरो नोंथाङा दानिफ्राय थामथिम जादो। दे अब्ला प्रियफोर, इसोरा जोंनो मोनसे साननो हानाय गियानखौ होदों, मोजां गाज्रि, आरो बे मोजां गाज्रि गियानखौ, साननो हानाय गियानखौ नोंथाङा बाहायदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। थेंक इउ।